धोरोम गुरुनि साननाय हनाय मावनायफोरा गासैबो थुलुंगाखांथाव जानांगौ। बे बाथ्राखौ बुंदों गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बरुवा। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव लुफुंजानाय बरकिला बरसिजरानि मन्दिरखौ दिनै बेखेवबाय। दिनै फुंबिलिनि समाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि बाहागो लानायाव डक्टर अजित बरुवा बे मन्दिरखौ बेखेवनानै होयो। गुरुदेब कालिचरन ब्रह्म सेबाश्रम कमिटिनि बानजायनायाव दिनै मागो पुर्निमानि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै मेहेरगोनां हाबाफारिजों गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव लुफुंजानाय बरखिला बरसिजरानि मन्दिरखौ बेखेवनानै होबाय। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै सानजौफुनि समाव गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै हाबाफारिजों सोमोन्दो लाखिना डक्टर अजित बरुवा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो, फै आबुङै मिथिना लानि। दिनै मोनसे जोबोरै मोजां खाबु। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ पर्बत जरायावनो जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा नैबे बरखिला हाजो थिखिनियाव जयग' होदोंमोन। आरो बै समनिफ्रायनो ब्रह्म धोरोमा जोंनि बर' समाजखौ अर्गेनाइज खालामबोदों, जोंनि बर' समाजाव थुलुंगा होबोदों। आध्यात्मिक गियान लानो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा ओंखारबोदों, धोरोम सिबिनाय लामायाव बिसोरो ओंखारबोदों। जोबोरै मोजां। दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जाय लामाखौ जोङो दिन्थिलांदों, बेखौ जोङो फालिनांगौ, हमथानानै लाखिनांगौ। आरो आङो बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा धोरोमजों लोब्बा दंसै, धोरोम गुरु जाबाय, खायफा खायफा धोरोम फोसावबाय। दा आङो बुंगोन मा, जाय बिथांमोनहा धोरोमजों थोंजोङै लोब्बा दङ, जाय बिथांमोनहा धोरोमखौ फोसावदों धोरोम गुरु हिसाबै, बिसोरनि बाथ्रा बुंनाय, बिसोरनि आखल आखु, बिसोरनि थाबायनाय, बिसोरनि जानाय, बिसोरनि साननाय गासिबो धोरोमारि जानांगौ। मानो होननानै बुङोब्ला धोरोम गुरुनि फंसे बाथ्राया रोजा रोजा सुबुंखौ फोसाबनो हायो, थुलुंगाखांहोनो हायो। दिनै जों लेखा गोरों जाबाय, जोङो एमए पास जाबाय, नाथाय जोंहा जुदि आध्यात्मिक गियान गैयाब्ला जों माब्लाबा गोरोन्थि खामानि मावनो हागौ। दा बेनिखायनो जोंनोबो आध्यात्मिक गियानखौ नांगौ आरो धोरोम गुरुफ्रा जोंनो लामा दिन्थिनांगौ। धोरोम गुरुनि जे साननाय मावनाय, बियो जोबोरै थुलुंगाथाव जानांगौ। बेखौनो आं खावलायदों, धोरोम गुरुफ्रा बेबायदि हाबाखौ मावनांगौ। बिथांमोननि मोनफ्रोमबो साननाय, मोनफ्रोमबो लाइफ स्टाइलानो धोरोम जानांगौ, धोरोमारि जानांगौ। दा नैबे समावहाय दे उन्दै उन्दै बे बैसो जाय सुबुंफोरखौ दे हमगासिनो दं, लोगोसे पुरहितखौबो हमदों, बेनि बागै मा बुंगोन? आयेननि नोजोरावथ' सोरबा पुरहित, सोरबा पलिटिकेल लिडार बा सोरबा एडमिनिस्ट्रेटर, बिसोर गासिबो इकुवेल। सोरबा गोरोन्थि मावोब्ला बिसोर हमजागोन। दा बेयो मोनसे जोंनि समाजाव सांग्रां लाबोनाय हाबाफारि। आरो उन्दै बैसोआवदि हाबा जानाङा, बेखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो फोरोंलांखादों। बर'नि पान्डुलिपि लिरनायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ आइजो समाजखौ एम्पावार खालामलांदों। उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानै बिथाङा थुलुंगा होलांदों। दा बिथांनि जि फोरोंलांनाय, बेखौबो जोङो फालिनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोराबो उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै खामानि मावलांदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा बुंदों जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसो जायालासिनो हाबा जानो मोना। मानो होननानै बुङोब्ला उन्दै बैसोआव हाबा जायोबा जोंहा समाजा गोबां खहा जायो, फरायनायाव खहा जायो, रांखान्थियाव खहा जायो, गुबुन गुबुन बिथिङाव खहा जायो। आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि रिजाल्टआ जाहैबाय ड्राग एडिक्टेडबो जानो हागौ, जबलेस जानो हागौ, माने साख्रिबो मावनो गोसो जाला, फरायनोबो गोसो जाला, ड्राग एडिक्टेड बे रोखोमनि मोनसे जानो हागौ। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन, जाहाथे सम जायैयावनो, बैसो जायैयावनो गथ' गथायफोरखौ जाहाथे जुलि जाहोआ, बेखौनो आं खावलायगोन। आरो आं welcome खालामदों बेबायदि मोनसे स्टेपखौ। दा बेनिखायनो नैबे समा ओरैबायदि जोंनि थाखाय, बयनिबो थाखाय सांग्रां जानांगौनि गोनांथि दंसै। माब्लाबा माब्लाबा जों मिथिगौ, जों जोंनि गेजेराव उन्दै बैसोआदि आयेननि बेरेखा, बेखौ जों मिथिगौ। खिन्थु माब्लाबा मा जायो, मिथिसेयावबो जों बेखौ डिनाय खालामो आरो बे जोंनि गोरोन्थि। मिथिसेयाव जों मानो डिनाय खालामनांगौ जाखो? डिनाय खालामनो मोना। जोङो रेसपेक्ट खालामनांगोन, मान होनांगोन। जों समाजनि थाखायनोथ' आयेन बानायदों। बे आयेनखौ जोङो जुदि मानियाब्ला जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे डिसअर्गेनाइज फैगोन, ओरैबायदि मोनसे गुलाय गुजाय फैगोन, जोङो बागदावनांगोन, जों गिनांगोन, जों गावजों गाव जों फोथायनो हालायनाय नङा। जोंनि गेजेराव अनलायनाय, मान होलायनाय, बे रोखोमनि जि मोनसे कालसार, बेयो थानाय नङा। बेनिखायनो बयबो मानिनांगोन सरकारनि नेमफोरखौ आरो उन्दै बैसोआव जाहाथे रावबो हाबा जाया। बयबो लेखा फरायनांगौ। जोंनि इन्टेलेक्सुयेल पावारखौ लानानै जों दिनै गोजौआव थांनांगौ। जोंनि बर' समाजाव जों नुदों, खायफा खायफा अमा फियो। अमाखौ मासेल' फिगोन, 3-4 बोसोरनि उनाव बियो 6-7 हाजार थाखा मोनगोन। बेयाव जेबो मुलाम्फा गैया। मानो होननानै बुङोबा बेहा सानफ्रामबो बेहा खरस थांबाय थाखादों, नङा होनबा? बेखायनो बे जेबो लाब गैया। जुदि अमाखौ फियो बा दाउखौ जुदि फियो, अब्ला जोङो बुजिनांगोन जे बेखौ जोङो साइन्टिफिक मेथडजों जों फिनांगोन आरो कमार्सियेल जिबायदि मोनसे कालसार, कमार्सियेल कालसारखौबो जों सोलोंनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां अमा जाग्राफोर दङ, नाथाय जोंनि बिनिफ्राय अमा साप्लाय जाया, गुबुननिफ्रायसो अमाया बेयाव हाजार हाजार साप्लाय जायो। दा बेखायनो आं बुंगोन जे जोंनि बर'फ्रा इन्टेलेक्सुयेल पावारखौ लानानै खामानि मावनांसिगौ। दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे फबनाय जायगा, बे फबनाय जायगाया बिराद दैजोंहाय खुरखालांजोब्बाय। बेनि बागै माबाफोर लामा लादों नामा बानायनो थाखाय? बेखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो नाजागासिनो दङ आरो जोंनि दा नोजोराव दानि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे काजिगामियाव बेसेबांबा खौथि थाखा सेंसन जाबाय, 3 कौटि थाखा सेंसन जाबाय। बे फबनाय जायगाखौबो डेभेलप खालामसिगोन आरो लोगोसे जे काजिगामियाव थानाय गुरुदेबनि जि जोनोम जायगा, बिथांनि मन्दिर, बेफोरखौ डेभेलप खालामसिगोन। आरो जोंनि मिथिनायाव, आंनि नोजोराव आंखौ लानानै बिथाङा फैदों, बे काजिगामियावनो फैदों। आरो गुरुदेबनि बियायं फिसा दङ जोंहा निरन्जन ब्रह्म बाबा, बिथाङाबो मोजाङै मिथिगौ। बिथांनि दैदेननायावनो माखासे खामानिया दा जागासिनो दङ। जोङो मिजिंथिदों उननि समफ्राव जे जाय जायगायाव गुरुदेब कालिचरन फबदोंमोन, गुरुदेब कालिचरन ब्रह्म फबनाय जायगाया ओरैबायदि मोनसे जायगा जागोन। जोङो दा दिल्लीयाव थाङोबा, जोङो राजघाटआव थाङोबा जों नुयो, महात्मा गान्धीखौ जेरैबायदि जायगायाव फबनानै सिबिदों, इन्दिरा गान्धीमोनखौ जेरैबायदि जायगायाव फबनानै सिबिदों, बे रोखोमनि मोनसे गोथार जायगा जानांगौ होननानै जोङो सानो आरो मिजिंथिदों उननि समफ्राव बेबायदि जागोन। आरो रायजोफोरखौ आं खावलायदों, गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ धोरोमनि बिथिंजोंल' नायनाङा।